everyone खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ माने नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायनानै मिथिखादों नङा होमबा थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै आङो माने न'निफ्राय भिडिअखौ लाबोनो हायासै आरोना नै दायो मोनफैबाय। माने जोंहा दिनैहाय खुन्था माबा जेननो नागिरदों ओमफ्राय इथा सिथा गासिखौबो लाबोजोबनाय जाबाय। ओमफ्राय आं नोंथांमोननो खोन्थायाखैमोन आरोना दिनैसो खोन्थानाय जाबाय। दा जोंहा बयबो फैजोबदों आइ बाबा ओमफ्राय जोंहानि मादैमोनखौबो जों लाबोफाखाजोबदों। ओमफ्राय दिनै प्रसाद एसे होनो नागिरदों आरोना फार्स्ट खुन्था माबा जेननो नागिरदों नालाय थ' नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम जों बयबो दंफैयो आरोना न' गोदान खानायाव खानो नागिरनायाव आरोना खाथ'वाखै खागोनसो दा दिनै स्टार्ट खालामनोसै आरोना थ' नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम साथि होसिगोन ना अ इखो खाबाय दे थारगोन दे आङो जानो खुलुमसै दे आं होनि र' दे हो माबा दंबावो ना होदोलै नोंसोरबो दुआ गोब जानाय बायदि जाबाय हेलौ खाङा गोजो गायना होबासो माबाबासो जासिगोन आथा हरथांनाय बायदि गोदोनि गायजेनबाय गस मावबाय थासिगोन मस्ला गैला जाबाय जाबायबाथाय साहा फुदुंनो खोनाबाय सापातखौ लाबोनो हरदोंमोन सं नोंखौ जिउ सिनिखौ लाबाखै अ इयो माबा इयो जिया नैयाव खानाया आग्लायनाया गासिबो बिदि खाजोबनांगोन नामा बेफोरबायदि मोनसे खाबानो जायोना अ जाद्रायनायखाय आरोना थौ साहा लोंनोसै दोन दा दिनै लाबोगोन ना मा होनदो लाबोगोन दिनै इथाखो दायो लाबोसिगोन आरोना बेखिनिखौ लाबोबाय बिनानावबाबो आंनि सायसो बुहुद गोजौ आं फाफ्लियावनो थालाङो खोमा फैनाय सुनि फैनाय सोर गोजौसिन फैनाय सोर गोजौसिन सुनि फैनाय नों पात्ता मोना दे सोर गोजौसिन मा जायो इयो इमान गोजौ अख्राङा बांसे गोजौ मोना अख्राङा नोंसो गोजौसिन नोङो इयो थायाखैना खमलायाखैबो खमला नङा इयो माबा जागोन फै अख्रां नों जायाखैना दहायो बिसोर मालाय गुमैसो माबा जादों आङो
माबा मा होनो ओंखाम जाब्लाथाय आङो सा लोंहैनोसै गासिबो जों जमानो दिनै खुन्था जात्रायनायनि माने मा होनो जमानो सा लोंसै आरो गासिबो फैदों आं संख्रि लगायनानै जागोन दे संख्रिया हय संख्रि लागाबाथ' होदोलै नारेंखल होआसै आं होदोंमोन सं नारेंखल खौबो होखाबाय गैयानो हाजिरा होबाङाव थारमाने माबा नों गोलावसो जानांगौ होनबा Itu mau ini ada mau kunci mana ini? sudah pakai nih ini aku kalau kasih teman cobain apa? Lagni bara thangkan miski. Aku pun lain ada. Oh, thang sợi. Ta lại mà sa năng dia nang nola pa grum grum sa kena rosi san lu bibi kena he. Dah lagi di masih kasih kalau nak pisah dan. Nungkayo. Siapa nak ketemu kali itu na? Salah kalau. Biasa baik. Nengah malah suka bayanan nih honai. Lebar zadeng, raja raja pun. Baba, mobil aku tidak kamu kisah. Yang sudah. Aku kisah sudah. Angin dengan lainnya. Lebar zadeng. Itara gagara lebar. Lalu bawa nama ampai. Selap bukan tak? Oh. Dah kali na ang puro hihe ani mon nai kana dang. Dini mun tigar bai na. Cak ma ba dini kuma jang simen dang. Gilit. Ara geder bun dua nai siman. Aike. Eke. Iki nengah. Kalau gidir bu. Tengah puro tum lap nai bedi.
मैया जाबनायालाय आं फैनानै जाबनाया ओमफ्राय नैबे थिंखौ होथेनानै मोनसे रुम खालामनो नागिरदों आरो ना माबा माबि दोनथ'नो लहा नैफोरखौ ओमफ्राय आरो बालु सिमेन्ट इफोरखौ दोनगोन खोमा ना इयाव पुराना बेराखौ बुफायगासिनो ओमफ्राय नैबायदि थिंनि होगोन आरो ना मा होनखो इखौनोथ' आं होनदों नों इथा जाबनाया खेंखाखा जाबाय एसे गोलैनाय नङा खोमा ना गोलैगोनसोबो सिरा ओमफ्राय नै मा होनो मिस्टि लाबोबाय आरोना एसे ओमफ्राय नै दै गाइखेर न' गोदान गायसंनायनि माने खुन्था गायसंनायनि जानोसै आरोना जमानो लाबोबाय हासबेन्डआ दिस लाबखानायानो हामदो सिनिबो होआसै खोमा नगदाननि खुन्था गायसंनायनि सिरा दय होनलाय गल्लाबो दोङो होद' सिनि नै खुन्था गायसंनायनि दै सिरा जाफै माबार नलबा मोनो इउटुबाव उथिनाय नङा नुनाय नङा फैदो